चिरां बेंटल जाब्रबथाय जाथाय सासे 60 बोसोर बैसोनि बुरै जायगायावनो जिउ खहा। चिरां जिल्ला रुनिकाटा थाना आरो बेंटल आउटपस्टनि सिङाव गोग्लैनाय सदर बेंटल आवजाराव जाब्रबथाय जाथाय। AS19Q6154 रेजिस्ट्रेशन नाम्बारनि वागनार गारिया गासै साब्रैसो सुबुंफोरखौ उन फारसे सौनानै सासे खानिबुरिनि थागिबि 60 बोसोर बैसोनि बुरै निहारि नार्जारिखौ जिउ खहा खालामनायजों लोगोसे नेमस्रि मुंनि सासे बुरै बैसोनि 40 बोसोरनि आइजो आरो 3 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सायाबो गोब्राबै जोखोम जादों, जायफोरखौ देहा फाहामथायाव होनो नोगोर फारसे लांबाय आरो माखासे बेंटलनि देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय। लामानि जाब्रबथाय जानायजों लोब्बा थानाय बिपुल नार्जारि बिथाङा फोरमायदों दि लामायाव होंगो दोंगोनि थाखाय सासे आइजोनि आखाया गावनि गारियाव नांनानै माखासे लामायाव थाबायनाय सुबुंफोरनावबो नांदेरनानै जोखोम जायो। जानो फैदोंमोन बाबु, ओमफ्राय बेनो गारि एक्सिडेन्ट जाफैदों। जोंबो नुस्लामाखिसै फैनायखौ, ओमफ्राय जोंबो जानो फैखादोंमोन नालाय खारहरनायखानो, ओमफ्राय जों लामायावसो लोगो मोनफैदों, नुफैदों, ओमफ्राय फिसौखौ लाना फैदोंमोन इयो। माबोरै जाया एक्सिडेन्टआ? माबोरै जाया जों बेखौ नुवाखिसै बाबु। बे बाबुग्लियासो खिथादों हौवामोननो फुना गालांदोंनो। सोर फुदों? बे हौवा बाइक गोनाङानो फुदोंनो। बेनो फुदों। दा मा जाखो ओमफ्राय? खर'आवनो फुदों, खर'आनो गेब्लेजोबदोंना। नैबे ना? औ, आंनि बिखुनजोनिया खर'आ गेब्लेजों, खर'आजों थै ओंखारजोब्बाय, मेलेमाबो माबाजोब्बाय ना, गुब्रुजोब्बाय। ओमफ्राय आं फैला गारियाव थिखांखाबायमोन। गारियाव थिखांनानै ओमफ्राय आं जेबो नुफैयाखिसै, बर्डार रायखाबोमोन, ओमफ्राय बेबो फैदोंमोन, बेबो गैया होननो मोनाखिसै। ओमफ्राय बेजों लोगोसे दस्राफोर दंबावोमोन? औ दङमोननो, बङाइयाव ना मायबा लांदोंनो बेखौबो। साबसे दंमोन? साथाम ना सानैमोनथाय, साथाम दां। बिसोरबो जोखोम जादों? बे बागुराम बिमायानो, अखाल बागुराम थैनायालाय बिनो, खानिबुरनाया बिनो। बेनिबो रावबो गैजाया, बिहामजोआबो बेंगालरावसो गाव हारसिं दङ, फिसौजों बिमाजों बेंगालराव दंहैयो। बिसोरो बेंटलाव फैदोंमोन? औ, बेंटलाव फैदोंमोन, आवजाराव। बुरै सिनसननिबो फैसा मोनो दा, बेखौबो बख'नोबो फैनोबो हागौमोन इयो। जोंबो नुवाखिसै बाबु बिदि फैनायखौ, नुस्लामाखै जों। ओमफ्राय दा हजोंहाय गामिनि मानसिफ्रा खिथाहरबायना, आंथ' मबाइलबो गैया, ओमफ्राय मबाइलावहाय माबाया निहारिया थैबायनो गारि एक्सिडेन्ट जानानै होनना बुंदों। बै माखासे माबा लांनाया, फाहामथाय लानो थांनाया बेसेबां बैसोनि मोनसेया? बिसोरबो बेनिफ्राय एसेल' माबासिन गोरासिन इयो। एखे बैसोनि? औ, एखे बैसो, ओमफ्राय एसे गोरासिन इनो। बै दखान होयोमोन नालाय बेंटलाव, बे नेमस्रि होननायालाय इनो। पेन्सन बख'नो फैदोंमोन? औ, बेथ' जोंनिथ' आइया पेन्सन बख'खायो नालाय, पेन्सन बख'नो फैदोंमोन दां। पेन्सनाबो दाखालिबा मोनाखैमोन, ओमफ्राय उखुदै खालामागौ होनदोंमोन, ओमफ्राय खालामबायमोन। ओमफ्राय हाबखोना माखो जोंथ' मिथिया, आंजोंहाय इयो आलदा नालाय, ओमफ्राय बि फिसाला गदायजों थायो। आंनि आलदा, आंनिबो बोराया बेंगालरावसो दंहैयो। आं बिहा बिमा फिसाल' दङ, फिसाला दङ आंनिया। आवजाराव थाबायलांगासिनो दंमोन जोङो, ओमफ्राय बे थाबायलांनाय समाव मा गारि फैखो मिन्थिस' हाया। उनजों सौदों? सिगांजोंहाय ओरै सौख्लायबोदों, मोखांजों मोखां सौख्लायबोदों। ओमफ्राय आं थालां गैया, थाल मोनाखै आं मा जादोंखौहाय। गारिजों सौदों? औ, गारिजों। मा गारिमोन? कार गारिमोन। सौग्राखौ सिनायो? सिनाया। ओमफ्राय दा माबायदि जाखो देहाया? आंनि देहाया साजोबनाय मोनदों गासैखौबो। ओमफ्राय माखासेबो जोखोम जाबावदोंना, सोर सिनायो? बे मानसि सासेखौल' सिनायो, सासेया नेमस्रि नाम, ओमफ्राय सासेखौ आं मिथिया। बे थैनाय ना मा नाम? थैनाया मा नामथाय आं मिथिया। नोंसोरो ज' नङामोन, आलदामोन? ज' खामोन जोङो, गारि गंसे खामोन जोङो, जायगा दाबसे खामोन जों, ज' ओरैनो थादोंमोन। नोंसोरो गारियाव गाखोदोंमोन? गाखोआखै, थाबायनोसो मोजां साइड नांबाय। ज'मोन नामा? ज'मोन जोङो। बे थाबायनाय समावहायनो मा गारि फैखो थाल मोनाखिसै। ओमफ्राय बे थाथ' होननानैसो जोङो आन्दाज मोननानै नाहरला, कार गारि खारदों होननानै नुबाय। नै बाबुआबो जोखोम जादोंना? औ, जादों। गाड़ी तो अपनी चलाइছিল? गाड़ी मैं নিজে চলাইছিলো। কি নাম আপনার? বিপুল নার্জারি। আপনার ঘর? ঘৰটো অন্ধাইবাৰী। অন্ধাইবাৰী, আচ্ছা। কি হৈছিল আসলতে ঘটনাটো? আসলতে মই ঢকুৱাখানাৰ পৰা আহি আছিলোঁ, তাৰপিছত মানে ঘৰত আহিছিলোঁ, মানে তাৰপিছত যেতিয়া এই য'ত যি ঘটনা হৈছে, এই ঘটনাৰ দুয়োফালে বাট চাইড মানুহ আছিলে, গাড়ীও আছিলে, ফেৰফেলি বহুতে আছিলে। কোনখিনিত এইটো? আউজাৰ, যিটো আমি আউজাৰ বুলি কয়, এই তাত য'ত মানে চেকিং আউটপোষ্ট থাকে যে, তাতে
তাৰপিছত মানে তেওঁ এই মাইকীসকলে মানে খোজকাঢ়ি আহি আছিল মই আৰু লাহেকৈ লৈ আছোঁ লাহেকৈ মানে লাগো মানে এইফালেও ভিৰ আছে এইফালেও ভিৰ আছে দুয়োফালে ছাইড ভিৰ আছিলে তাৰপিছত মানে এজন মাইকীয়ে লাগি গ'ল না সেনেকৈ কাপি মানে কঁপিলে শৰীৰটো তাৰপিছত হাতত লাগিল প্ৰথমতে মানে চমকালে তাৰপিছত এই বুঢ়ী হাততে লাগি গ'ল পিছত জাপ মাৰি পৰিল একজনে পৰিছিলে এইজনে মৰাজন একজনে এতিয়া মানে যিজন এতিয়া মৃত্যু হৈছে বুলি যে শুনা পালোঁ মই একজনে মৰিছে মই জনামতেতো এজন বুলি শুনা পালোঁ এতিয়া কিমানজন কি হৈছে মই ইমানখিনি নাজানো মানে কিয়নো মই মানে লাহেকৈহে আহি আছিলোঁ আপুনি নিজে থানাত আহিছে মই নিজে তাৰপিছত ইয়াত মানে যিটো পৰিস্থিতি এই ঘটনা হোৱাৰ পিছত মানুহবিলাকে চিঞৰ বাখৰ কৰাৰ কাৰণে আৰু বহুত শিল ইটা টুকুৰা লৈ পেলাই মোক মাৰিবলৈ বিচাৰিছিলে সেইকাৰণে মই গাড়ী ইয়াৰ পৰা স্পটৰ পৰা মই সোনকালে আহি ডাইৰেক্ট মই থানাতো সোমাল মানে